रायजो राजा नोंथांमोनसिम दिनै 3 सेप्टेम्बर 2022 आव जोङो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय खिथेर सावथुनखौ गिबि खेबनि थाखाय देखायनो हाबाफारि लादों। बे सावथुनखौ जोङो फेब्रुवारि दानखालि 2022आवनो आरम्भ खालामदोंमोन। नाथाय 2021आव आरम्भ खालामदोंमन। नाथाय सेमोन कर'ना भाइरास आरो बे लकडाउन जाहोननि थाखाय जोङो सावथुनखौ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव मोजां दिनखौ नायनानै गिबि खेबनि थाखाय दिनै बे आर.एन.बि मेम'रियेल फिल्डआव बे सावथुनखौ बेखेवनाय जाबाय आरो। सावथुन बेखेवनायावथ' जोंहा गोबां लेंहरजानाय आलासिफोर दङ, जेरै सिद्धार्थ बर', लिपिका, मिथिंगा, दैजि, श्रीजा आरो बेजों लोगोसे आदा सुकबिर आरो बेजों लोगोसे जोंनिनो सावथुनाव जाय फावखुंगुर बाहागो लादों लिंसार बसुमतारी, सोरां नार्जारी आरो फावखुंग्रि हिसाबै रिया ब्रह्म बिथांमोना गासिबो दिनै बे प्रिमियार श'आव दंफैजोबो आरो दा बावैसो बिथांमोनाबो जोबोद समायना रमायना पारफरमेन्स होनानै थांबाय। खिथेरनि बेसेनखौ 100 रां लानाय जादों आरो थाबैनो सिनेमा हलावबो रिलिज होगोन।